गावसोर थाग्रा केम्पखौ नायफैदोंलै आदाफ्रा भिडिअआ मानगोनां डिआर नाब्ला सारनि न'आव मोनायाव थांनाय आदाफ्रियाबो बिथाङा गावसिनि सिगांनि केम्पखौ नायदों माबायदि थासारि आं फुल फुटेज लाबोगासिनो दं बिनि सिगां थारैनो बिटिसि बा बिटिआरनि चिफ जानो नाजादों नामा माखासे सोंलु मानगोनां बिश्वजित दैमारि सारनिफ्राय बिथाङा मा फोरमायथिदों आं होग्रोनि नायनो हागोन चिफ नोंथांखौ जागोन नामा बे मोनसे बेबायदि जेबो बाथ्रा थाया राजखान्थियाव दखल होननाय राजखान्थिया जाहैबाय रायजो खुंनाय रायजोनि खामानि मावनाय आरो बेबायदि हिसाबै जेसेबां राजखान्थि हान्जा दादों बयनिबो थांखियानो एखे जे इलेक्सन गेलेनानै बोरैबा रायजोखौ खुंनो हानाय दा बिटिसिआव बिटिसिखौ खुंनो हानाय माने मा होनो बेबायदि सुजुग मोनो नामा बा रायजो राजानि सापर्ट मोननानै देरहानो हायो नामा बिनि थाखाय गासै राजखान्थि हान्जायानो खामानि मावो दा बिटिसिआव इलेक्सना बारा गोबाव गैलाखाय बिटिसिआव दा इलेक्सननि बोथोर माने गायनाय फुनायनि बोथोर आबादनि थिग राजखान्थिगिरिफोरनि थाखायबो बियो मोनसे राजखान्थियाव गावबा गावनि गोहोखौ गोरा खालामनायनि बे सम बे हिसाबै बेफोर बाथ्राफ्रा माने सोलिबाय थादों अदेबानि बेयो गासैबो रायजोनि सायाव रायजोआ सोरखौ फसन्द खालामो रायजोआ सोरखौ फसन्द खालामा बेनिफ्राय राजखान्थि हान्जाया माबायदि बिखान्थि लायो बड'लेण्डनि थाखाय आरो बेखौ रायजोआ बेसेबां मोजां मोनो बेफोर बिखान्थिफोरखौ गतिके बे नर्मेल प्रसेस जोंनि भारतनि संबिजित माने मथे जोंनि काउन्सिलाबो बड'लेण्ड काउन्सिलाबो रायजोनि प्रतिनिधिनि दारै सरकार दानांगौ आरो बेनो जाहैबाय इलेक्सननि दारै गतिके बे हिसाबै बे संबिधानै बयबो जिथु हाबा मावनाय बाखियाथ' राजखान्थि हान्जा जेसेबां दं सोरबा लोगो नांनाय सोरबा हारसिं इलेक्सन गेलेगोन खिन्थु रायजोआ जायनो भट होगोन बेनो जागोन ओंखायनो खुनु दखलनि बाथ्रा गैया आंनि बेयाव जेबो बाथ्रा गैया आरो राजखान्थि हान्जाफ्रासो बेफोरखौ थांखि लायो रावबो बेक्तिनि लुबैनाय हास्थायनाय साननाय बेफोर रज'आ राजखान्थि हान्जायाव गतिके दा इलेक्सन फैनाय लोगो लोगो खौरांगिरियानो जा बा राजखान्थिनि बिजिरगिरिफ्रानो जा बिसोरो माखासे आबहावाफोरखौ नायनानै बेबायदिनो खायफा मानसिनि नाम लायो दा बिजेपिनिफ्राय आङो बड'लेण्ड ओनसोलाव एमएलए जानानै स्पिकार जादों नालाय गतिके बिजेपि होननानै नागिरोबा आंखौ नुयो ओंखायनो बयबो आंनि नामबो लायो गुबुनफोरनि नामबो लायो जायखौ नुयो जेरै प्रमद बर' बिथांनि नाम लायो बिजेपिआ अलरेडि फोसावबाय दा इलेक्सनाव जोंनि एलायन्सखौनो माने सापर्ट खालामगोन जेराव एलायन्सनि केन्डिडेट बाखिथ' बिजेपिआ बिजाथि होगोन बड'लेण्डआव मोनसे समस्ति दं सिडली आरो बे सिडलीयाव माने इउपिपिएलआनो गेलेगोन आरो इउपिपिएलखौ माने फुललि सापर्ट होनानै जेरैखि जायाबाबो देरहाहोनायनि खामानिखौ बिजेपिआ मावगोन होननानै अलरेडि फोसावदों बेवहाय आरो बङाइगाव मोनसे दं पनि बसन चौधुरी मानाव गेदेर बिथांनि बेवहाय एसडिपिआनो गेलेगोन बेवहायबो माने मा होनो बिटिसि ओनसोलनि काजलगाव समस्तिनि गोबांथार ओनसोला बेवहाय गोलैयो गतिके बे ओनसोलाव बिटिसिनिफ्राय जोंनि जि माने मा होनो बिजेपिनि मावथिफ्रा बेवहाय फुललि एसडिपिनि थाखाय खामानि मावो थेंक इउ जों दायो मानगोनां रन्जन दैमारि सारनि न' आरो बेयाव केम्पमोन आदाफ्रिमोननि बाव दंफैयो मोनाब्रायबाय नालाय जोङो नै रुमफोरखौ नायदों दायो आदाफ्रिया बाव गावसोर थायोमोन नालाय केम्प लाइटबो गैला कारेन्ट थांबाय नुवासै आं भिडिअबो लास्लाबजोबनायासै दानि कारेन्ट दंमोन दायो थांबाय बेयाव दङ आदाफ्रा जों ओंखारलांसै आरो बेनिफ्राय खोमसि जाबाय लाइट गैयाना नुलायलाङासै नै बेबायदि लायोमोन आरोखि माने बेसेबांथो नों मोनसे बाथ्राखौ सानबाय थानो नङा होमबा गावसोर थाग्रा केम्पखौ नायफैदोंलै आदाफ्रिया सिगां थाग्राखौ लाइन फैफिनबाय नै मोनसे ओरैनो आरो हाजार देरहासार बेबो प्ले कचनिमोन फिरफिला दिखांग्रामोन ओमफ्राय बैलाय माथोमोन पारमानेन्टमोन आदसा बेनि बे गांसो माबा गायनाय ना बेफोरो सारानो होजोबनायमोन आरो बेफोरनो सारानो बानाय सारनि अननायाव जाजोबनाय आरोखि बेफोरो गासिबो बे स्टाराथ' बे फ्लेगाव थायोना खनायाव बेखौ लाना सिम्बलखौ बेखौ लानानै बानायनायमोन आरोखि सिम्बल दंमोन बे लहानिखा ना लहा नङा औवानि कारेन्ट थारसो बानायबाय जेनेबा बे फिरफिला थायोमोन आरो बेबो